इनिफ्राय खेथि फोथार दंना गैया नोंसाना? गैया दङ दलहा थैजोबबाय खननै जाबाय गायनाया। न' सिङाव दै हाबनाय समाव ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ बबाव संना जादोंमोनबा? बिदिनो बन्द'। अखा दामब्रानो जुब जुब हाबोदो दैबाना। गुड इभिनिं लोगोफोर, मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैलायोलाय माजरबारि बर' गामियाव। बे गामिनि नुथायखौबो एसे नायना ला, लोगोसेनो बे न'खरनि बिगोमा आदैजोंबो एसे सावरायगोन। गिबियावनो आङो न'नि सारि राउन्डखौ देखायग्रोनि, एसे नायना लाग्रोबानो जाबाय। नै न'आ बेबायदि आरोना, ओमफ्राय नै मोनसे फाखा जाहैबाय। ओमफ्राय नै न'आलाय मा न'इलाय? मानसि थायो ना? अ जुदा जाबाय नामा? अ बेनिफ्राय बिदिब्ला जोङो एसे माबाखौ नायग्रोनि, दैनि नुथायखौ नायग्रोनि। नै ओरैजाय फार्स्टआवनो ओरैजाय माबाखैसो मोनफैग्रोबाय आरोना, बारिखैनिफ्राय हाबफैग्रोबाय दैया। नै बियो इसोर सिबिसालि बाथौआव नै दैया मोनफैहांबायानो, सेरसे मोनफैबायानो आरोना। लोमबाथाय बेनिफ्राय नै राउन्डखै दैया मोनफैबायानो दै, एसे देरबोबायसो दं इखै। नायना लाबानो जाबाय। नै दासो बारायबोबाय दंखायोना आदै? औ नै नायना लाबानो जाबाय, दैया एकदम राउन्ड मोनफैजोब्बायानो गासैखैबो। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै दैखौ। नै ओरैजाय बाख्रिया लोमनो बिराद दै जायो होमबाना इखैबो? लोमजोबथारा आरोना बाख्रिया? ओं नै दैया ट्रिबेलाबो फ्लेटानो बारोना? इनि दैखौनो लोङो खोमा नामा? उफाय गैयाना। माने लेथ्राबाबो बिदिनो लोंनो गोनां जायोना। नै बिदिब्ला आदैजों एसे सावरायनि। खुलुमबाय आदै। माजरबारि ना? बर' गामि। बेनिफ्राय आदै दैयाथ' दासो बारायबोबाय दंना? बे दा हरावसो बांसिन जागोन। माने बैथिंनिया रानबाय दैमाया, बे बारायफैयो। बेनिफ्राय न'आवबो दै लोमो नामा? न'आव दै हाबफ्लामनो हायाखै। हायाना? बर्थमान नै हानि न'आवबो हाया दा? हानि न'आवबो हायाखै बर्थमान। माने लोमहां जायोना? ओमफ्राय बेथ' पाक्का न'आथ' गोजौ जाबाय जेथिया, इयो बासियो आरोना? बासियो। बेनिफ्राय खेथि फोथाराथ' बे दाखालि गायबाय सान्दुं दुंनायाव, माथो गासिबो माइआखौनो नुवाखै गसासेबो। खोथियाथ' दब्लायसे साफा थैजोब्बाय लोमनानै। लोमनानै ओमफ्राय एसे फोबावदोंमोन, बेबो हनै माथो गायफैबाय, माइआखौनो नुवाखै दाबो। खै बिगा दं होनदो? 7 बिगासो दं। 7 बिगा ना? गायखांजोब्बायमोन? गायनाया गायजोब्बायमोन माखासेखौ, सोमखांबायमोनबो, गोजौ गोजौ जाबायमोन। बिनि गेजेरावनो दैया फैनानै बे गायनाय सोमनायाबो थांजोब्बाय, आरो खोथियाबो गासिबो सेवजोब्बाय। दा फैसानि सायावसो बाहादुरि जासिगोन। दा बेखौ मा खालायगोन फात्ता मोनाखै आङो, माबा मोनसे बिसार खालायनांसिगोन। दा गायफिननोबोथ' खोथियाबो गैलाबा? गैया, बिदिसो मालायनि खोथियाखौ फैसाजों नागिरनांसिगोन। बिदि नागिरबा मोनोना खोथिया? सोरनिबा आग्लायनायफोरखौ मोनबाथ' मोनबाय, मोनाबा माथो बयबो थैदों होनदों। दा मा खालायो? मोनबा मोनबाय, मोनाबा बिदिनो गोरान खेथियाव सेस्था खालायनांसिगोन। मैगं बायदिसिना गायोना? मैगं बायदिसिना बेसरफोर फोनोसै, आरो उफाया माथोबाव। बेनिफ्राय दै लोमनायनि मुङाव रिलिफ मोनजागोन ना मोनजायाखै आदैमोना? रिलिफआ खनसे मोनजाबाय। बे बोसोराव? बे बोसोराव।
मोसौफोर खानोबो बिराद उसुबिदा गोलैयो जोंनियाव माने गासिबो दै जाजोबा बे मटरजोंसो लांनानै खाहैनांगौ जायो ओमफ्राय गांसोआ गांसोफ्रा बिदिनोसै जिगाब एसे एनै माबानानै दोननायखौनो होनांगौ जाहैयो दा बेबोथ' हायाव बैसां लुवाबा जाया जायगानो लोमखाजोबोबा लोमो अखा दामब्रानो जुब जुब हाबोदो दैबाना दा आं आरो फैयै फैयै न'खरसेनाव मोनफैलायबाय दै लोगोफोर बिसानि नुथायखौबो नायना लाबानो जाबाय ओरैबायदि दै मिथिबाय ना नै लोगोफोर नायलाय थापुं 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 दे लोगोसे सानसे दे जपुं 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 दे मामा दे सानसे दे थापुं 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 दे लोगोसे सानसे दे अखा दामब्रानो जुब जुब हाबोदो दैबाना नों लोगो बोहैबोदो दैबाना नों लोगो बोहैबोदो बारहुंखा नों बारबोदो अखा दामब्रा नों जुब जुब हाबोदो बारहुंखा नों बारबोदो अखा दामब्रा नों जुब जुब हाबोदो दैबाना नों लोगो बोहैबोदो दैबाना नों लोगो बोहैबोदो नायना लाबानो जाबाय नै नै ओरैबायदि दै मिथिबायना लोगोफोर मेचिनफ्राबो सोमजोब्बाय नै नायना लाबानो जाबाय ओरैजाय नै जपुं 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 दे माबा दे सानसे दे थापुं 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 दे लोगोसे सानसे बेनिफ्राय ओरैजाय नायलाय नैयो सिबिसालि बाथौआबो दै सोमबाय नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बाख्रि दै बाख्रियाबो नै एकदम गोदोहांहां जाना दं बाख्रियाबो आरो इनिख्रुइ एसे बांसिन फैयोबाथ' गोदोयानो खोमा ओमफ्राय ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै लेट्रिन न' बे लेट्रिन न'आबो फुरा दैयानो सोमबाय आरो ना नै थ' मिलाथ' दैयानो सोमबाय ओरैजाय ओइनि मेसिना ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय गथे राउन्ड दैयानो गोजा ओरैजाय नाय नै ओरैजाय नाहर दै दैखौ माबायदि दै गोजा नै लोगोफोर नै बेनिफ्राय बे जाहैबाय न'आबो ओरैजाय दै लोमनानै गिसि जानानै दं ओमफ्राय नै बेखौ नायदे एकदम एसेल'थारसै वाला दावखोनो नै सिलायाथ' गथे दैयानो गोजाखा जपुं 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 दे माबा दे सानसे दे थापुं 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 दे लोगोसे सानसे दे जपुं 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 दे माबा दे सानसे दे थापुं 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 दे लोगोसे सानसे दे दुवार दैमानि सुदेमनि खायाव हालि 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 खुगा रुजु रुजु सानस्रि बायनाय मादै खुलुमबाय बेखिनियाबो माजरबारियानो ना माजबारियानो बेनिफ्राय न'खौथ' फुरा दै लोमनाय नुदों
आरो बिनिख्रुइ एसे देरबावोबा हाबो नामा दैया न'आव? दैया हाबजोबो हाबो ना? हाबजोबो इयावबो हाबो? हाबो। बेनिफ्राय बै मोनसेयाथ' हाबखायोआनो? बे मोनसेया हाबखायो इबो हाबो लोम लोम जाजोबो गासिबो ना? गासिबो हाबजोबो। बेनिफ्राय खेथि फोथारफोर दंना गैया नोंसाना? खेथिया दङ दलहा थैजोबबाय खननै जाबाय गायनाया। खननै जाबायानो? खननै जाबाय। खै बिगा दङबा? इखिजाय दङ बिगाबासो दं। ओमफ्राय ओरैहाय दङ 12 बिगासो गायनो मोनाखै इखो। दासिमबो गायनो मोनाखै ना? मोनाखै। ओमफ्राय खोथिया दङ फोखानाय? खोथिया दं। खोथिया दब्लायनै दं। गायनो मोनाखै बोथोरानो दैयानो खालामबाय। हालेवनानै दोनखाजोबनाय ना हाया? मोनखानाय आरो ना? बेनिफ्राय गुबुन बोसोरनिख्रुइ बे बोसोराव बांसिन नामा दैया? बांसिन जादों। बेनिफ्राय मोनसे खोथा नोंसोरथ' जेनेबा हमना ला टाउन बा हाथाय बाजाराव थाङोना लामाफ्राथ' गुथे दै गोजा माबायदि स्टाइलाव थाङो नोंथांमोना? बिदिनो थांनाय दैयावनो थांनांसिगोन। बारसोमनानै ना? बारसोमना थांनाय जायो बिदिनो। ड्रेसफ्राथ' सिलांजोबो? सिलाङो। बेनिफ्राय माबायावसो ओइ लामा जिथिया गाखोनाय ना बेयाव थांनानै गानस्लायहैयो आरो जेनेबा। बेनिफ्राय बिदि मोनसे माने माइ थैनायनि दै लोमनायफोरनि बिदि मोनसे आसनि थायो नोंथांमोना बेखौ बानायगोन ना बानायाखैबा? GPS केमेराजों मोनसे माने माबा खालामनानै बेयाव लकेसन ओंखारखायो बेयाव माने फटकफोर माबा खालामनानै लाट गावब्रानो बिदि जमा होनो हायो। बेयाव माने माबा मोनसे अनुदान मोनो आरोना। आं बे बोसोराव गोबां भिडिअ बानायबाय मानसिफोरखौ नुदों माने बेबायदि होनाय खोनादोंबो। नोंथांमोनाबो एसे माबा खालामनानै जमाफोर होनो नाजाबानो जाबाय। गावब्राया बबेनिबा लाट गावब्राया? कपातनिनि ना? नायफैगोन ना नायफैया इसोरलाय दै देरबा? दैलाथ' बिराद खम नायफैनाया। नायफैनाया ना? बेनिफ्राय बिदि दै देरनायनि मुङाव रिलिफ मोनजागोन ना मोनजायाखैबा? रिलिफा खनसेल' मोनजादों। बे बोसोराव ना? बे बोसोराव खनसेल'। बेनिफ्राय गथ' गथायासो मेन ना स्कुलफ्राव थांनाया? बेनिफ्राय दैफोर देरोबा गथ' गथायफ्रा माबायदि थाङोबा स्कुलाव? गथ' गथायफोरा दै देरबाथाय बिदिनो खस्थ' जायो फटक साफायनो थाखायल' थिनहरनाय जायो दैयाव। आरो लाबोफिननांगौ जायो जोंबो हगारना दोननानै फैनो हाया। लाबोफिनो आरो बिदिनो। बबे स्कुलाव फरायोबा? इयावनो माजोबारियावनो। माजरबारि बर' स्कुल ना? बर'बो हारसाबो दं। ओमफ्राय नोंसानिया बर'आव फरायो नामा? जोंनिया इयावनो हारसायावनो आसामिसाव। आसामिसाव ना? बेसे क्लासाव फरायोबा? सासेया क्लास 3 सासेया क्लास 1। होमबाथ' एकदम माबानासो लाना थांनांगौ ना? गारजेनासो लाना थांनांगौ जायोना? ओरैजाय खोमा ना? ओरैजाय थाङो नामा? इ लामाजों थाङो ना? होमबाथ' बिराद खस्थ'जोंसो सोलिना दं आरो ना? दाउ अमा हांसो जायगा गैया। अमाफोरखौथ' खानोनो हाया इयाव दैनि थाखाय? दाउआबोथ' अभार देरोबा दाउआबोथ' थानो जायगा गैया? न'फोरावनो दोनो। दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय दे। नै लोगोफोर इसानाबो नुथाया बेबायदि गुथे दैयानो गोजा आरोना नायना लाबानो जाबाय नै। खोथियाखौ फुनानै दोनफैदों माने ना? दा आरो दैयानो देरना थाबाय। नै रावन दैयानो गोजा ना? आदै रायलायगोन र'। दा आं फैयै फैयै आरोबाव मोनसे आदै मोनानि न'खराव मोनफैबाय बिसाजोंबो गुथे राउन्डखौ नायनायजों लोगोसे एसे सावरायनोसै नोंथांमोना बेखौबो नायलांबानो जाबाय। नै ओरैजाय बारायबाय दंना? नै ओरै राउन्डखौ नायलाय गुथे दैयानो गोजा नै ओरैबायदि दै मिथिबायना लोगोफोर नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै नै ओरैजाय लोमबोबायसो दंना दासो देरबोबाय दं? नै ओरैजाय न'आव हाबो नामा दै गिदिर जाबा? हाबो ना? दिनै हाबथ'वाखै ना? मोनायालागै मा जागोन देरबोबायसो दं?
नै ओरैजाय राउन्डखौ नायलाय गुटे दै गोजा नै बे जाहैबाय बाख्रि ओरैजाय नायनि दै एसे नै लेथुखौ नायो दैयाव सिरिजोब्बाय माथो नै मोनसे गोथाव फिथाइ दं खानि र' थाइसे नै लेथुखु फिथाइ एकदम फुरा थाइदों लोगोफोर दैयावसो सिरिजोब्बाय नै सोरबाया सोमबाय नै ओरैजाय गुथे गोजावजोबनानै दं नै नायना लालाय इन्जुरफ्राबो दै लोमबाय थायो नालाय बेबायदि माने एसे बायग्रबलाजोब्बाय आरोना लोगोफोर नै नै ओरैजाय नायलाय ओरैजाय नायनो दैखौ गुथे दैयानो गोजा नै अ मिन्थियाना आखौ आङो जयपुर नै ओरैजायबो नायना लाबानो जाबाय लोगोफोर दाखालि होनबा बाख्रियानो फुरा लोमहां जाथारदोंमोन ना अ माइ दङना गैया बाख्रियावलाय माइ दंना लोमदि आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय अ ये मन्दिर ना राउन्ड दैयानो गोजा नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै ओरैथ' गुथे दैयानो गोजाखा इबो बाख्रिमोन नामा इ मोनसेयाबो अ मोननै दं अ इ फिसालानि नै नोंसानि नै फिसालानि अ नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बाथौआवथ' दैयानो नै मोनफैबायानो एसे माने माबाखौ लोमहांहां जानानै दं नायना लाबानो जाबाय नै ओमफ्राय बे जाहैबाय मेन न' ना इयो अ नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बिदिब्ला आदै जों एसे सावरायनि दे खुलुमबाय आदै बे खस्थ' मस्थ'नि बिदि मावना जानांगौ जाहैबाय जेरावबो उफाय गैयाना दा खेथि गायदोंमोन 14 बिगा थैनाबो डाबल गायफिनाबो आरो थैफिनबाय अ खननै गायखांनाबो थैबावबाय थैबाय माबोरै सहायनो हानो दिनै सरखाराबो रिलिफ होआ रिलिफबो मोनाना आवगाय होयोमोन दा रिलिफ फैबा रानना जानो रोङा नांला खमलाय ओइ बोरियाव थाहैनायाबो रिलिफ नागिरो जोंनिबोथ' न' दंना बहा जोंनिबो बागोनागुनायावनो होनाय जायाखै गावजों गाव एना एनि जायो माने मिलायजानो रोङा बिसोर दैबो बारियाव थानाय मानसि नोंसोर रानना जा होननाबोथ' बुङो गथाय बिसोर बाहागोसो नागिरफैयो रिलिफ होदोंनाय खोनाबा गावसोर ज' फैजोबो दङ 8-9 घरसो दा इदि रानना जानो रोङियावनो दा रिलिफखौनो मोनला बन खालामना दोनबाय माथो खालामबावनो उफाय गैया जोबथासै आरो बिदिनो आफा खालामनानै दाख्लै साननैसोथ' न' सिंनिफ्राय ओंखारनो हाया जाना थादो दैया आदैसेखा न' सिङाव न' सिङावनो आदैसे बे सिङाव आदैसेखा बेफोर बेयावनो आदैसे ना होमबाथ' इयाव बेसे गोथौ जागोन नैबो एसे ओरै सिलब उफाय गैयाना थायाबाबो उफाय गैया मोसौखौ सेस लामा खाजोबनांगौ ओमफ्राय न' सिङाव दै हाबनाय समाव ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ बबाव संना जादोंमोनबा गैया ओरैनो बन्द इसा उन्दै आफियाल'सो माबा गेस दंमोन गेसजों इसोर संना जाबाय जोंहा लगन बेखौनो संनो जायगा गैयाबा माथो खालामबावनो दै देरबा माने ओंखामबो लगन थानो गोनां जाबावलायोना दा बेसे गेस दं बे गेस थाग्रा बोसोरफ्रा जों गेसबो सलायनो रोङा मानो रोङा जोंहा जाम्बा नालाय आं गियोलै गेसखौ फार्स्ट समावथाय गि बाथौखौनो बेनिखायनो दिनै हसिया थैया गैया होननानै थादों गावसोर गेसजों साहा फुदुंना हरो बे साहाखौ फुदुंना एसे लोंनानै थानोसै उफाय गैया
बिदिनोसै ओमफ्राय मोनसे खोथा आदै दाथ' 14 बिगा होनदों नामा हाया 14 बिगाखौ खननै गायबाय थैजोब्बाय ओमफ्राय दा गायबावनो खोथिया बुरजा दंना गैला गैयाना बेयाव एसे फुनानै दोननाय बेखिनियाल' दंना अ सेस गैला दा बेखौ गायनो हाया फाथाया माला रानो दैया इ दैया दैमानि ना माबानि अखानि ओजोंनिफ्राय साहानिफ्राय फैयोलै अ हाजोनिफ्राय फैयोना हाजोनिफ्राय फैयो गामाखालि बिदि जायामोन देग्लाय जादों एबार बांसिन जादों ना औ देग्लाय बांसिन आरो बे न'आव दै सिथ्ला लोमो खिन्थु न'आव हाबामोन एखेरानो खेबब्रै खेबबा जाबाय न' सिङाव हाबनाय एबार ना ओरै हाबफेरामोन माथिबा माथुरिफोर बायदों नामा बायदों होनना बुंदोंमोन माथुरि कलबारिखि बायदों कलबारिखि माथावरि बायदों बायनायालाय बे दैया बिथिं ज' जाफैजोबदों एसे अखा हाबानो भर्ति जाफैयो एसे अखा हाबानो भर्ति जाफैयो जोंनि बहाय हायाबाबो ओजों साहा हाबानो जाफैयो बिदि जायामोन आवगायो बेनिफ्राय आयु आइनाव मोनगोन ना मोनाखै गैया आयु आइनावबो मोनाखै ना मोनाखै आरो आसुनि माबा मा आसुनि होनना बुङो बिहामजोआबो मोनाखै खथ्थ' बानायबाय बियो आयु आइ मोनाखै नै ओरै मोनसे नै न'आ सिथ्ला गंसेनो दं आरो जोंना टावारानो नांफैया नामा दे जागोन दे होमबा ना आदै दे दिनै नेक्स्ट दे लोगोफोर भिडिअनि जोबनाय बाहागोखौ मैया बानायनाय जादिया फोजोबनो होनना फोजोबदोंमोन नाथाय आङो सासे बाबुखौ मबाइलखौ रेकर्ड खालामना हमनो होदोंमोन नाथाय बियो नायनो रोंदिया ना हिस्ट'रिक्सआसो फुल जाखो ना माखो हारसिंनो माने रेकर्डआ अफ जाना थादों बेनिफ्राय आङो जेथिया मोनायाव नायदोंमोन भिडिअनि जोबनाय बाहागोखौ नुदिया लोगोफोर बिनि थाखायनो दिनै नेक्स्ट देआवसो फोजोबनो होननानै फैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आं जि जायगायाव भिडिअ आपल'ड होयो नायना लाबानो जाबाय दे लोगोफोर बेखिनियावसो 5G नाङो आरोना नै ओरैजाय ओइ गामि बारबोनायनिफ्राय नैखिनि लामायाव 5G नांजोबो आरोना लोगोफोर नै बेखिनियाव गासिबावबो 5G नांजोबो बेनि थाखायनो आं बेखिनियाव भिडिअ आपल'ड होनो होनना फैबाय लोगोफोर होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन जोबथारनायाव गासैनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै